Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ BPF नि सानै MLA आ UPPL नि MLA फोरजों सावरायलायदों मैया शुक्रबार खालि MLA फोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थांबाय बिनि उनावनो BPF नि MLA फारियै रबिराम नार्जारी आरो दुर्गादास बर' बिथांमोना UPPL नि केबिनेट मिनिस्टार आरो MLA फोरजों जयै सावरायलायदों बे सावरायलायनायाव मन्त्री इउजि ब्रह्म BTR नि लेङाइ गाहाय खुंगिरि गोविन्द चन्द्र बसुमतारी MLA जयन्त बसुमतारी MLA लरेन्स इस्लारि आरो MLA लेहराम बर' बिथांमोना नुजाथि दंमोन मख'नो गोनां दि मानि सायाव मा सावरायलायदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नैथियाव दङ गसाइगाव सिमुलटाप्पु ओनसोलनि रायजो राजाफोरा PMAY न'नि रां जाख्ल'नायनि अजद होदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमुलटाप्पु VCDC नि सिङाव थानाय खायसे सरकारि न'नि रांखौ जाख्ल'नानै न' लुना होयैनि बाथ्राया सोराङाव फैदों रायजोफोरा अजद होनाय बादिब्ला गाहाय मन्थ्रिनि आवास योजनानि सिङाव गिबियावनो 32,000 रां होनाय जादोंमोन न' लुनो थाखाय नाथाय बेयाव खालि अन्थाइ बाला सिमेन्ट लाबोना 12 रेटनि जायगायाव 10 रेटजों लिन्टार खिनिखौल' बानायनाय जायो अजद होनाय बादिब्ला 3 नंनि अनजुमा खातुनजों लोगोसे 3 सुबुङा ज' जानानै न' मोननाय सुबुंफोरनिफ्राय रां लायो चेयारमेन रुखसाना आक्तारनि फिसाया गासिबो खामानिखौ मावनायजों लोगोसे सासे हालिम मुंनि सुबुंनो टिकाखौ होनाय जादों होनना रायजोफोरा मिथिहोयो थामथियाव दङ बिर जोहोलाव रन्जन दैमारिया जोबनानै दोनजानाय गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव कर'ना टेस्ट खालामदों कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै बिर जोहोलाव रन्जन दैमारिया जोबनानै दोनजानाय गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि कैदिफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादों रेपिड एन्टिजेन टेस्टनि गेजेरजों गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि गासै 1165 कैदिफोरनि देहायाव कर'ना नेगेटिभ मोननाय जादों मख'नो गोनांदि बिबानगिरिफोरा कर'नानि नेमखान्थि बादियै गुवाहाटी मिरु जोबथेसालिखौ अराय साखोन सिखोनै सेनिटाइज खालामबोदों बिबानगिरिफोरा कैदिफोरनि थाखाय कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौबो मावफुंदों बिर जोहोलावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदोंना मोनाखै दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै ब्रैथियाव दङ BPF दोलोनि गोदान बुंथिगिरि थांनाय माखासे सानाव BPF दोलोखौ नागारनानै BPF नि गोख्रों दैदेनगिरिफोरा UPPL BJP बायदि दोलोआव हाबफैनायनि थाखाय BPF दोलोआ गोबां खहाजों मोगा-मोगि जानांदों जायनि जाहोनाव BPF दोलोआ दोलोनि गोदान बुंथिगिरि महरै बिबान राननानै होनांगौ जायो प्रवीण बर' डक्टर अनजालि दैमारी MLA दुर्गादास बर' खाम्फा बरगयारि मोननो BPF दोलोनि गोदान बुंथिगिरि महरै बिबान होनाय जायो बे खौरांखौ BTC नि बारग' गाहाय थामहिनबा BPF दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फोसावदों बाथियाव दङ एयार इन्डियानि सा 45 लाख कास्टमारनि डाटा लिक जादों माहारियारि बिरखं सिबिथाइ एयार इन्डियायाव डाटा लिक जानाय खौराङा सोराङाव फैदों एयार इन्डियानि भारत आरो गुबुन हादरनि सा 45 लाख कास्टमारफोरनि डाटा लिक जादों एयार इन्डियाया फोरमायनाय बादिब्ला 2011 मायथाइनि 26 आगस्तनिफ्राय 2021 मायथाइनि 3 फेब्रुआरिनि गेजेराव दावबायारिफोरनि डाटाफोरा लिक जादों बेहाय दावबायारिफोरनि जोनोम सान मुं जानबुं नं पासपोर्टनि फोरमायथि टिकेटनि फोरमायथिफोरा लिक जानायजों लोगोसे स्टार एलियन्स आरो एयार इन्डियानि पासपोर्ट डाटा आरो क्रेडिट कार्डफोरनि फोरमायथिफोरा दंफायो डाटाफोरनि रैखाथिनि थाखाय थाबैनो राहा लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों लोगोसे गोख्रों नायबिजिरनायबो जादों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।